बनखौनो दसे दानस'ला बायनोसैलै आं। बोथोराबो दिनै सान्दुंबो गोसाथार। थै खामानि जागोन नालै बे गामि सिंनि लामायाव थानानै माथो रावबो सिख्लाफोरबो नुवा। बे हाग्राबारि गामिनि लामायाव थानानै गुन्दै गैलालै। लैथोखौ लोगो लाहैनांसिगोन, मानासावनो बेरायना फैनांसिगोन। बिदिजों जेबो खामानि जानाय नंला। लैथोखौनो लेंहैमारनांसिगोन, मानासावनो नायहैनांसिगोन दसे। थांफेरा थांनांसिगोनलाय दसे। हैद थांमारनांसिगोन जानाय नंला बे हाग्राबारि लामायाव थानानै सिख्ला सासेबो नुनाया। है थांसै। लैथोआ हिन्जाव रासियाबा न'आव दंना गैयालै बालाबा। आसोलाबा मा मावदोंलै न'आवबा। लैथो न'आव दंना गैया रे आसोला? हा मानो नांगौनो आयं? मोलालानो मोनलै आयं आंनो दसे ओरैनो फैग्रोफोरा जावबायसोब्रा माथो आयं आंखौ। है दंना गैया आयं लैथोआ? दंमारा गैमाराब्रा आयं? मा स्टाइलब्रा बे आयं? मा मोला मोथा मोला मोसि जाफैलाबायखो नोंलाय? बबाव थांनो नांगौ नोंलाय लैथोखौलाय? थांमारदों आयं नांगौमोनलै आंनो। लैथोखौलाय मा खालामनांगौ आयं? मा खालामनांमारगौ? बहा थांनो नोंसोरलाय? नांगौमोनलै आयं। मानासाव बेरायहैनोसो नागिरदोंमोन जों दसे ओरैनो लोगोफोर लानानै। ओरैनो सेंग्रा मानसि नालाय बेरायनो लुबैयो। मानासाव ओरैनो दसे बेरायहैनोमोन। खामानिफ्रा गैया खालि बेरायनाय जानाय नामा नोंसिना? हो मालायनि फिसाजोफोरखौ लांलाबायनानै गोदाव सोराव बेरायनायल' साला गैया मोनलाङा। थांगोना थाङाखै नोंलाय? मोद्लालानो साला लोगो लाफैबाय थायो। थांद' आं बेखौ बाहेरायाव हगारला। नोंसोर थांबा थांदो आयं। नोंसोर सोरखौ लानानै थाङो थां। देलै आयं आं लेंखायाखैमोन, आं ओरैनोसो फैफ्लादोंमोन। थांगोना थाङाखै नोंलाय? फैफ्लादोंमोन। दाखालिबो बिदिनो साला जानला मानला मालायनि फिसाजोफोरखौ लांनानै गोदाव सोराव खालामहैदोंनो बबेनिबा बिमा बिफानि सायाव मोनजायोथ' सालाफ्रा। बेरायनाय जानाय मालायनि फिसाजोफोरखौ आलाय सिलाय बेरायनो लाना थाङो। थांग्राफ्राबो थाङो, लांग्राफ्राबो लाङो। समायलायथारो। सासे सिख्लाखौनो साथाम साब्रै उन्दुनाय दाख्लैबो खोनादों आं मानासाव। मानो बिदि खालाय गोदाव सोराव खालामो दानि जुगनि गथ' माखा। है आयंजोंसो गोगोम रायजानो लेंहैगारनाय जाबायलै आं लैथोखौ। थांफेरा लेंहैबाय आंबो लैथोखौ मानासाव थांनो। फाग्ला मावग्राफ्रा मावहैयो मालायनि फिसाजोफोरखौ लांनानै जेबो मावहैलाबायो मानासाव। खोनाखागोन ना। जोंहा सेंग्रा गोजा थांनो नागिरबाय, लेंहैनायबाय बेरायनो सिख्ला नायथावथाव। रायजा हरबायसो जारलालै थांसै आं न'आवनो।